आच्छा लोगोफोर दिनैनि बे भिडिअआव नोंथांमोना नुनो मोनगोन सानडे कमेन्ट बक्स #2 सानडे कमेन्ट बक्स #2 लास्ट सानडेनिफ्राय दिनैसिम बेसेबांनाखि कमेन्ट्सफोर दं बिनि सायाव माखासे सिलेक्शन खालामनानै आपडेट खालामनानै नोंथांमोननि बाहाय होनाय जादों पिकआप खालामना होनाय जादों। दा बेफोरनि गेजेरावहाय नोंथांमोननि जायफोरनि कमेन्ट्सफोरा बाहाय फैबाय बिथांमोना नायनो लानो हानाय जासिगोन आरो बिथांमोना एन्सारखौ मोनसिगोन। अदेबानि अलरेडि सिगाङावनो हरनाय जाखाबाय माखासे कमेन्ट्सनि एन्सारखौ नोंथांमोननि कमेन्ट्स बक्सआवनो कमेन्ट्सआवनो रिप्लाइ हरै दा बाहाय फार्स्ट नोंथांमोना नुदों मेग्र' बर' बिथाङा कुइसन्स खालामहरदोंमोन आदा गावखौनो फेमास खालामनो हानाय गोरलै राहाफोरा मा, जेरै सिंगार डेन्सार बायदि आरो मडेल देखायनायफोराव बोरै थांनो एबा आगान सुरनो हायो। दा बेनि बादै नोंथांमोन मडेल मार्ग बर' बिथां नोंथांनि कुइसना जोबोद गिदिर, बेखौ भिडिअनि गेजेरजों खालामजोबनो मोनसे आलादा भिडिअ खालामजोबासो जागोन होननानै आं सानदों। अब्लाबो नोंथांनिखौ एसे सलुसन खालामहरनो आखायाव लानाय जाबाय। दा फेमास खालामनायनि पार्टिकुलार मोननै पार्ट दङ, मोनसेया जाहैबाय प्रफेसन बाय प्रफेसन, मोनसेया जाहैबाय प्रफेसन नङालासे गावबा गावनि मोनसे पार्टिकुलार बबेबा मोनसे खामानिखौ लानानै। दा प्रफेसननि बेलायाव मोनसेया जाहैबाय प्रफेसनजों थाङोब्ला नोंथाङा नुनो मोनगोन नोंथाङा माबा मोनसे जब एबा जायखिजाया माबा मोनसे नोंथांनि साख्रि बाख्रि खामानि मावनायनि इमानदारि खामानि मावनायनि सायाव नोंथाङा बेयाव फेमास जानो हागौ। जेरै जाय मोनसे एग्जाम्पल होयोबा नोंथांमोना नुनो मोनगोन सासे डक्टरा जेनेबा गावनि प्रफेसन, डक्टरा बिनि प्रफेसन, दा बे प्रफेसनाव डक्टरनि जायनाखि गावनि खामानि मावनाय बेखौ जाहाथे मानसिफोरा मोजां मोनदोंब्ला बे जेरैजाय फेमास जागोन बे बिनि प्रफेसननि गेजेरजों बे थांनाय। दा बिनि अनगायैबो गोबां प्रफेसनफोर दङ लाइफआव एभ्रिथिं 10,000 मर देन 10,000नि बारा नोंथांमोना प्रफेसन नुनो मोनगोन। दा बिनि बेलायाव बे थांजोबगोन एखे रोखोमैनो गावबा गावनि इमानदारिनि सायाव। दानिया फारसेथिंजाय मोनसेया जाहैबाय नोंथांनि जायनाखि कुइसन्स बेनो फैदों। दा प्रफेसन नङैया जाहैबाय बेयाव नोंथाङा नोंथांनि जानाखि खामानि मावनाय बे खामानि मावनाय जाहैगोन। दा बेनि बेलायाव मोनसे लामाया जाहैबाय आर्ट्सनि बेलायाव नोंथाङा बेयाव फ्राय नुनो मोनगोन आर्ट होननाय लोगो लोगो नोंथाङा बेयाव माबा मोनसे सावगारिनि नङा। आर्ट्सआ जाहैबाय नोंथांमोना बाहाय लिटारेचार जानो हागौ, बायदिसिना नोंथाङा मिउजिक जानो हागौ, डेन्सार जानो हागौ, बायदिसिना बेवहाय नोंथाङा खामानि मावनो हानाय जाहैगोन। दा जाय खामानिया नोंथांना मुलुगाव दिनैसिम जाफेराखै, नोंथांनि बायदि जायखौ खामानिखौ मावनो नागिरदों बेखौ नुफेराखै, ओरैबायदि सोमोनांथाव नोंथाङा बे खामानिखौ मावनो नांगोन। अब्ला नोंथाङा फेमास जानायजों लोगोसे नोंथांनि लाइफ केरियारबो मोननो हागौ। जिहेतु जेरै फुटबलाव जाहैबाय जेरैहाय नोंथांमोना जुदि हाइलाइट जायोबा नोंथांनि लाइफआ फैयो। स्पर्ट्स, नेसनेल स्पर्ट्स, बाहाय इन्टारनेसनेल स्पर्ट्स, बाहाय जुदि चेम्पियनशिप जानानै फैयोब्ला नोंथाङा नोंथांनि केरियारजों लोगोसे नोंथाङा फेमास खालामनानै लानो हानाय जायो। अब्ला बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांनि सोंनायखौ, नेक्स्टआव नोंथांनि थाखाय भिडिअआ फैगोन, नेनानै था। बेनिफ्राय सेकेन्ड कुइसनखौ हरदोंमोन DSRT फिल्म प्रडाक्सन प्रेजेन्सनिफ्राय कुइसन खालामहरनाय जादों जि नोंथां आं नोंथांनि चेनेलाव दिनैसो गोदान आरो दिनैनो नोंथांनि चेनेलखौ हाबना मिथिबायदि नोंथाङा गुबुनखौ हेफाजाब होयो आरो सानडे कमेन्ट्स बक्सनि एन्सार होयो। आसा खालामो नोंथाङा आंनिखौबो नेक्स्ट सानडेआव आंनि कुइसन्सखौ पिकआप खालामगोन। आंनि कुइसन्सबा बेनो गुगोल एडसेन्स नेम होनायखौ नायनो हागोन ना हाया आरो हायोब्ला माबोरैहाय नायनो, अन्नानै भिडिअनि गेजेरजों फोरमायहरगोनखौ आसा खालामबाय। आरो आंनि डलार्सआ सम सम खमायोबो जाहोना मा नोंथां? दा बेनि कुइसन्सआ जोबोद गिदिर, मोजां कुइसनखौ सोंहरदों, नाथाय बाहाय नोंथांनि थाखाय आं फार्स्ट एन्सारखौ होनो हानाय जानाय नङा। होनो हानायनि जायैनि खारना बेनो गुगोल्स एडसेन्सनि जेनाखि एकाउन्टनि सेटिंस बेखौ आं नोंथांनो डिसप्ले खालामनानै बा शेयार खालामनानै होनो हानाय नङा। शेयार खालामजाया। आरो आं बुंदों नोंथाङाबो जुदि सोरबा सोङोब्ला नोंथांनि गुगोल एडसेन्स एकाउन्टनि डिटेल्सखौ शेयार खालामैयानो मोजां। गोबां बाहाय प्रब्लेम दङ। आरो नोंथाङा जुदि बेखौ नायनो गोनां जायोब्ला नोंथाङा जेरै गुगोल एडसेन्सआव नोंथाङा मनिटाइजेसननि थाखाय जिहेथु एप्लाइ खालामदोंमोन, बे एप्लाइ खालामनाय समाव जा प्रसेस बाहायदों बे प्रसेसआव थांबानो नोंथाङा बाहाय इडिट नुनो मोनगोन। इडिट खालामोब्ला नोंथांनि एडसेन्स एकाउन्टनि नेम डिटेल्स गासिखौबो नोंथाङा बाहाय नुनो मोनजोबगोन। आरो नोंथाङा जुदि बेखौ बावबायब्ला गाहायाव डिसक्रिपसनाव नोंथांनि थाखाय मोनसे लिंक होनाय जादों, नाथाय आंनि नङा गुबुन हिन्दी चेनेलनि, बे चेनेलनि लिंकआव हाबनानै नोंथाङा बे नोंथांनि जेनाखि एडसेन्स एकाउन्टनि डिटेल्स खालामनाय बेखौ नोंथाङा नायना लानो हानाय जागोन। दानिया नोंथांनि बे सेकेन्ड कुइसनखौ नुनो मोनदों, बाहाय डलार्सआ सम सम खमायबोयोबो। बेथ' नंगौ, फ्राय बयनियावबो जायो जानांगौ, आंनियावबो जादों। जेनाखि जोंनि एड्स खालामनाय, जोंनि खामायनाय डलार्स, बे डलार्सआ सम सम खमायबाय थायो, बे नंगौ। नाथाय बिनि जाहोनखौ गोबां इउटिउबारफोरानो सोंहरबाबो खिन्थानो हाया राइट एन्सारखौ।
बे जाहैबाय गुगोल एडसेन्सनि सायाव थायो होननानै बुंहरो। दा खारना आंनि नुनायाव बेनो, सिगाङाव आंनाबो $5 साननैनि गेजेरावनो $5 काट जादों आरो दाबो काट जाबाय थायो एसे एसे मिनिमाम पइन्टनि उनावहाय सामथिं $0.02 $0.25 $0.56 काट जाबाय थायो, दाबो काट जायो नुनाया नंगौ। बेनिफ्राय जाहोना जाहैबाय फार्स्ट आंनि एक्सपिरियेन्सजों नुनाया जाहैबाय नोंथाङा रेगुलार भिडिअ आपल'ड खालामनो नांगौ। मोनसे समाव आङो फुरा आदा मास भिडिअ आपल'ड खालामाजासे थादोंमोन, बाहायनो $5 रानिं जानै जानै $0 थांफिननाय जादों। बेनिफ्राय दा ग्र' जाफिनबाय। दैलि भिडिअ हगारनाया बेनो मोजां, बेनि हिसाबै $5 काट जाया बेखौ आं सानदों। बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय नोंथाङा नोंथांनि भिडिअखौ नोंथांनि एकाउन्टजों शेयार खालामनो नाङा। वाट्सएपआनो जा, फेसबुक, टुइटार, जेखि जाया मानो नोंथाङा नोंथांनि एकाउन्टनि गेजेरजों नोंथांनि भिडिअखौ आरो नायनोबो नाङा, शेयारबो खालामनो नाङा। जुदि नोंथाङा नायनो गोनां जादोंबा नोंथाङा बे भिडिअनि सायाव जानाखि मनिटाइजेसननि अन खालामनाय, बे अनखौ अफ खालामनानै नोंथाङा नायनो नांगोन, ओमफ्रायसो नोंथाङा नुनो मोनगोन नोंनि भिडिअखौ। आरो नोंथाङा नायखाङोब्ला अन खालामफिनबानो जाबाय, अफ खालामनायनि उनाव अन खालामफिन, बेनिफ्राय जागोन। आरो नोंथाङा नोंथांनि भिडिअखौ माब्लाबाबो शेयार खालामनो नाङा, बेथ' राइट एन्सार। होमब्ला लोगोफोर, नोंथांनि बे कुइसना थांबाय। नेक्स्टआव सोंहरदोंमोन गोरोब बसुमतारी। गोरोब बसुमतारीया सोंदों, आदा मोनसे सोंथि, गोदान इउटिउब चेनेल खुलिबा मानो हम पेज बादिसो अपेन जायो, नाथाय मानो जेरै हम भिडिअ, प्लेलिस्ट, कमिउनिटि, एबाउट बेफोर पेज मोननो ओंखारा, अपेन जाया? दा बेनि बेलायाव, नोंनि कुइसन्सनि बेलायाव नैबेदि ओंखारबाय। नोंगौ, नाथाय नोंथाङासो नायनो रोङाखै जानो हागौ। नोंथांनि चेनेलाव, इउटिउब चेनेलखौ जेब्ला नोंथाङा अपेन खालामगोन, साइडआव राइट साइडआव नोंथांनि बाहाय मोनसे चेनेलनि आइकन जाखांगोन। बे चेनेलनि आइकनाव नोंथाङा बाहाय क्लिक खालामना हो। जेब्ला नोंथाङा बिदि क्लिक खालामना होगोन, नैबेबादि मोनसे पेज गेवगोन। जुदि बिदि पेज गेवोब्ला नोंथाङा गाहायाव मोनसे नुनो मोनदों इउर चेनेल, आरो नोंथाङा बे इउर चेनेल जाखाङाखैब्ला नोंथाङा इउटिउबखौ सेटिंआव थानानै आपडेट खालामना हो। आपडेट खालामबा इउर सेटिं जागोन, आरो आपडेट खालामाखैबा माइ चेनेल इउर चेनेल जागोन। आरो नोंथाङा आपडेट खालामाखैबा माइ चेनेल जानानै थागोन। माइ चेनेलावबो क्लिक खालाम। क्लिक खालामखांनायनि उनावहाय नोंथाङा ओरैजाय नैबेबादि डिसप्ले जागोन। जुदि बिदि डिसप्ले जायोब्ला नुनो मोनबाय नोंथाङा जेखौ नागिरदोंमोन बेनो मोनबाय। फार्स्टआव हम पेज, भिडिअस, प्लेलिस्ट, कमिउनिटि बायदिसिना ओरै फ्राय जालांबाय, नोंथाङा बेखौ नुनो मोननाय जागोन। अब्ला नोंथांनि कुइसनाबो बारबाय। नेक्स्टआव सोंदोंमोन उथ्रिसार बसुमतारी, आदाया गोबां अनलाइननि खामानि मावैनो देखायो, खेबनानै, बेखायनो भटार आइडि कार्डखौ माबोरै डाउनलड खालामनो हायो खोन्था हरनो हागोन ना? भिडिअ खालामनानै आदा अननानै। दा उथ्रिसार बसुमतारी, नोंथांनि सोंनायनि फिननायखौ भिडिअ खालामखांबाय अलरेडि, साननै सिगाङावनो बेयो आपल'ड जालांबाय। नोंथाङा बेखौ नायनो हागोन, आरो नायाखैब्ला डिसक्रिपसनाव हाफ लिंक दङ, लिंकनि गेजेरजों नोंथाङा बेखौ नायनो हानाय जागोन। बेनिफ्राय सोंदों नर्मेल ब्रह्म। नर्मेल ब्रह्मआ बुंदों, मबाइलाव बर' हांखोखौ बोरै टाइप खालामो आरो एडिटिं खालामनायाव खिन्थाहर फंबाय भिडिअनि गेजेरजों। दा नर्मेल ब्रह्म बिथां, नोंथांनि एन्साराबो सिगाङावनो आपल'ड जाखानानै थांबाय जानांगौ। नोंथाङाबो नायबाय, नायाखैब्ला डिसक्रिपसनाव लिंक दङ, लिंकनि गेजेरजों नोंथाङा बेखौ नायनो हानाय जागोन, बर' टाइपिंआ बोरैहाय जायो। बेनिफ्राय नेक्स्टआव कुइसनखौ सोंदोंमोन, इउटिउबाव शेयार खालामनायखौ माबोरै दानो ब्र'? RKG बसुमतारी बिथाङा सोंहरदोंमोन, इउटिउबाव शेयार खालामनायखौ माबोरै दानो? दा बिथां सोंनायाव फिननाया जाहैबाय, इउटिउबाव भिडिअ शेयार खालामजाया। खालामजायो, नोंथाङा इउटिउबाव हगारनांगौसो, जेब्ला नोंथांनि एकाउन्टजोंनो हगारनाय जायो, बेयाव शेयार जाया। इउटिउबनिफ्रायसो शेयार जायो, गुबुन गुबुन ससियेल मिडिया लाइक वाट्सएप, इउटिउब, टुइटार, फेसबुक बायदिसिना, टुइटार, फेसबुक बायदिसिनायाव शेयार जायो इउटिउबनिफ्रायसो। इउटिउबाव शेयार खालामबो जाया। दा इउटिउबाव शेयार खालामनाय माने नोंथाङा नोंथांनि जानाखि भिडिअ बेखौ दाननो रोङाखै जानो हागौ। दाननो रोङाखैब्ला नोंथाङा फार्स्ट टाइम दहायनि मोनसे सासे मानसिनि एन्साराव नायबा नुनो मोनगोन, फ्राय बेबायदि फैगोन। बेबायदि फैनायाव नोंथाङा नैबेबादि इउर चेनेलाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनावहाय फारियै नैबिदि मोनसे डिसप्ले जागोन। डिसप्ले जायोब्ला नैबे गोजौआव भिडिअस नुदों, जेरैहाय नैबे भिडिअस नुदों, बे भिडिअसआव नोंथाङा थुनानै हो, आरो नोंथाङा जाय भिडिअखौ दाननो बाहाय भिडिअनि राइट साइडजों जाय डट डट मोनथाम जागोन, बे डट डट मोनथामाव अपसन्स दङ, बेयाव थुखांनाय लोगो लोगो नोंथाङा डिलेट, इडिट बायदिसिना नुनो मोनगोन। बाहाय डिलेट खालामबानो जाबाय, नङाब्ला डाइरेक्टलि हम पेजाव नुनाय नङा। दा नोंथांनि कुइसनाबो बारबाय। बेनिफ्राय रैसुमै केरकाटारि बिथाङा सोंहरदोंमोन, आदा गुबुननि सिम अनारनि एड्रेसखौ एपनि दारै नागिरना मोननो प्लिज खिन्थालाय होनदों। दा बेनि थाखाय भिडिअआ सेट जानानै दङ, नोंथांनि थाखाय आपल'ड जायाखै। नोंथाङा नेनानै दा नुनो मोनगोन भिडिअ।
सेटिंग्सा जोबखाजोब्बाय नायनो हानाय जायो गुबुननि सिमनि अनार एड्रेसखौबो। बेनिफ्राय बुंदों फुजा रामसियारि सार टेटनि एग्जामनि थाखाय चाइल्डहुड ससियेल स्टाडिज एटसेट्रानिबो भिडिअ बानायना आपल'ड खालामबाय था। सार थेंक इउ भिडिअ बानायना जोंखौ हेल्प खालामनायनि थाखाय। नेनानै थाबाय था, सानफ्रोमबो ओंखारबाय थाखायो आपडेट मोनफा मोनफा टेटनियानो जा गुबुन गुबुन जेनाखि कम्पिटिटिभ एग्जाम्सनि गासैबो हेल्पफुल भिडिअ नोंथांमोननि थाखाय नुजाबाय थाखायो, नोंथांमोनहा नायबाय थाबानो जाबाय। आरो सिगाङाव नुखांखाबाय, गोबां नायाखैब्ला डिसक्रिपसनाव हाबनानै लिंक दङ, लिंकफोराव हाबनानै नायबानो नुनो मोनगोन। बेनिफ्राय फिल्मी हिटया सोंहरदों आदा नों भिडिअखौ माजों बानायो, मबाइल ना लेपटपजों? आं मबाइलजोंनो बानायो। नोंथांमोना जिखौ नायबाय थादों बेयो मबाइलजोंनो बानायनाय, बे स्क्रिन कास्ट एबा स्क्रिन भिडिअ रेकर्डिं बेजों बानायनाय जायो। आरो जुदि नांगौ जायोबा पिसिनि हेल्प लानाय जायो, पिसिआवबो बानायनाय जायो। बबेबा एडिटिंखौ पिसिजों बानायनाय जायो, नाथाय नोंथांमोना दा जायखौ नायगासिनो दं बे मबाइल स्क्रिन कास्ट एबा स्क्रिन भिडिअ रेकर्डिं खालामनायजों बेखौ बानायनाय जादों। बेनिफ्राय नुदों प्रानजित लाहारि इउपिएससि एग्जाम होनोब्ला बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ प्लिज भिडिअ खालामनानै खोन्थाहर। भिडिअनि गोनांथि गैया प्रानजित लाहारि बिथांनि कुइसननि थाखाय। इउपिएससि एग्जामनि थाखाय सिम्पल ग्रेजुएसनबानो जायो, ग्रेजुएट जाबानो जायो। बाहाय एनि डिसिप्लिन जेखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो जानो हागौ, आर्ट्सनिफ्रायबो बायदिसिना जेखि साबजेक्ट लाया मानो बे जानो हागौ, ग्रेजुएटबानो जायो। अनार्स लानाय जेनेरेल लानाय जेबो नङा, सिम्पल बाहाय पार्सेन्टेजनिबो जेबो खोथा फैया। नोंथाङा ग्रेजुएसन जाबानो बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जायो। बेनिफ्राय कुइसन सोंदों बिसान बर'आ इउपिएससि कचिं सेन्टारफोरखौ खोन्था दा बबाव दं आरो फिसफोरखौ बिनि अनगायैबो बबावबा फ्रि कचिंफोर होदों खोमा खोन्थादो आदा बयबो मोननायनि थाखाय। लोगोसे आंबो मोनथिनायनि इउपिएससि कचिंनि थाखाय फ्रिनि कचिं आंनाव दासिम मोनफैथ'वाखै, नाथाय नोंथाङा इउपिएससि कचिंनि थाखाय मोनसे सेन्टार दङ जायखौ नोंथाङा डिसक्रिपसनाव हाबबा नुनो मोनगोन मोनसे लिंक, बे लिंकआव नोंथाङा नुनो मोनगोन इउपिएससि कचिं सेन्टार नर्थ इस्ट जोंनि गुवाहाटियावनो दंगासिनो दङ। बेयाव नोंथाङा बेखौ नायगोन होननानै आसा खालामबाय। अब्ला दिनैसिम जेसेबांनाखि कुइसन्स हरदोंमोन आंनि जेनाखि कमेन्ट्स बक्सआव जाय पिकआप जाबाय नोंथांमोना नुनो मोनबाय जानो हागौ। गुबुनफोरनि कमेन्ट्सफोरा लाजायाखै, दुखु मोननो नाङा। बयबो कमेन्ट्सफोरखौनो आङो रिप्लाइ हरबाय थाखायो। दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा दिनै जोब्बाय, भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो। चेनेलाव सोरबाया गोदानै फैदोंबा साबस्क्राइब, नटिफिकेसन बेलखौ प्रेस खालामनानै हो, जाहाथे नोंथाङा गुबुन भिडिअ नुफैबाय थायो। गोजोन्थों।